Narzary. बहुत गोबारै नदोनि आं दिनैसो आं न'आव थांगासिनो दङ एक्चुअली गाबोननिफ्राय आरो मा होनो गुवाहाटीयावहाय आरो लकडाउन जाफिनसिगोन आरो स' आं सानबाय गुवाहाटीयाव थाबाय थानानै जेबो लाब गैला स' न'आवनो थांसै 2020 खौ न'आवनो थानानै बारहोनसै नायनोसै 2021 आव माबायदि जायो सिचुएशना जुदि मोजां जायोबा फैफिननो नाजानोसै आरो मोजां जायाब्लाथ' न'आवनो थानायखौ सानबाय आरो स' दा आङो थांगासिनो न'आवहाय नै मा बुस्थु लादों ड्रेस गायनायखौसो लाना फैदों आं माने एक्चुअली आं न'आव थानो मोना दा थांबाबो आङो क्वारेन्टाइनावसो थाहैनांगोन आरो स्कुलावसो थाहैनांगोन 14 डेजनि थाखाय बिनि थाखायनो आङो दा आंनि खैथामान नांगौ सामानफोरखौ लानानै फैदों आरो लेट्स सी आं न'आव थांबाय थानोसैसो एसे लामाखौ देखायनोसै नै दा जोङो खानापारा बारबाय जागिरद मोनसे आं जोंनि कार्बि आंलं थांनाय लामाया बबे जरा मा आं देखायलांबाय थागोन स' आंनि भिडिअखौ फुरा नायबाय था फैदो नायबाय थादो ada deh bro जों दा सनापुर हाबबाय सनापुर वाव नायनो वेदारा मासि मोजां ओरैबायदि दोमैलु बोथोर एकदमबारे बेफोरबायदि वेदाराव माने गारि गाखोना न'आव थांनायनि माने फिलिंआनो बेलेग आरोखि माने एक्चुअली आं बेवहाय ना माने दा डाबिं होदों आं डाबिं होनो गोसो गैयामोन आं माबायावबो भिडिअ लानायावबो बिराद खोथा रायलायखादोंमोन मा बखिदोंमोन आं मिथिया आरो गेमाव होदोंमोन आरो माने ओरैबायदि जाबाय माने बारनि माने गारि माने बारनि साउन्डआ ओरैबायदि स्पिडाव फैनाय जाहैदों ओमफ्राय माने मा होनो स्पिडाव फैदों नालाय आङो माबानो हायासै भइसखौ आङो खोनानो हायासै स' दा डाबिं होनांबाय आङो ओरैबायदि मोजां जायगा ओरैबायदि मोजां वेदार भिडिअ बना रही हूं मैं भिडिअ इतना दिन बाद घर जा रही हूँ क्या वेदार है आयो क्या मौसम है इतना मजा आ रहा है फुल बागान दङ नार्सारि माने बेवहाय आङो माने एल'भेरानि माने फुल माबा लांफानो सानदों आरो स' बेयाव नायनि आङो एल'भेरा बिफां ओमफ्राय आंनि खैथामान माने फेभरेट बिफां दं बेखौ आङो लांफानो सानदों आरो स' देखायनो एसे र' नार्सारिखौ जा किउट फुलफोरा नै नार्सारि नायनोसै आंबो र' मोनो ना मोना एल'भेरा बिफांखौ नायलाय आं फुलफोरखौ नुबाथाय सब उथायनानै लांजोबनो लुगैयो आङो ओरैबायदि गार्डेन बानायनो लुगैयो आरोखि इन फिउचाराव आं बेफोरबायदि माने मोनसे गार्डेन फिसा खालामनो गोसो दं आरो नायनोसै र' एल'भेरा बिफांखौ मोनगोन ना मोना खानायाबो जाला नै सेस ओमफ्राय सेनिटाइजार लानोसै र' सेनिटाइजार एल'भेरा হ'ব ন দাদা সৰু সাইজ হলেও হৈ যাব মই লৈ যাম মানে আৰু এইটো গছটো কিমান ন কিমান বলে এইকেইটা আছে না এইকেইটাও বিক্ৰী কৰা ন সোমাব পাৰিম চেন্দেল খুলিব লাগিব না এল'ভেৰাটো দেখাই দিয়কচোন আৰু এটা গছ আছিল ৰ'ব
এনেকুৱা টাইপৰ এটা দিব সাকুলেন্ট সাকুলেন্ট আপনি পিছফালে যাই চাই আহক চাই হিম না মই নিজে চাম নহলে এটা মই বস্তু কলে হ'ব সাকুলেন্ট চাম লিখনে ঠিক আছে সাকুলেন্ট এলোভেরা কলে দি आं लानि दा साकुलेन्ट आरो एलोभेरा आंकोल एलोभेरा देखाबोसो मोनगोन ना मोना आंलाय अ सৰু হলেও হ'ব দে মই হেৰি ডাঙৰ কৰাই লম না এটা পাৰ্টি লগত কথা পাতব লাগি एलोभेरा आरो चकुला अखा नांगौ जि मोजां नायलाय ओरैबायदि बे जायगाया जोंथिं जायगाफोर बासिन दा वा गोजान जि गिदिर माने बे नार्सारिया ना ओरैबायदि गिदिर बियो बेयाव नेग्राबो थायो बिसोर नेग्राफोर थायो नायदो गायगासिनो दं मालाय नाय बानायगासिनो दङ पार्क बानायगासिनो हाग्रा फुदोंहाय नाय मालाय हाग्रा फुदों साफा खालामदों बानायगासिनो उय खानायाबो जालाहाय आंना তাতে চাম ন एलोभेराটো চাওকচোন আপুনি মই কিবা কিবি চাই লওঁ গছ কেইটামান দংফাं লাंनि आं एलोभेराखौसो नांगौमोन थेवबो नायनि र' नै वाव देखायनि र' नायदो सिङाव एन्ट्रि खालामसै आं वाव नायलाय ओरैबायदि मोजां मोजां दङ वाव वाव माने थिखोनानै लांजोबनो लुगैयो खैथामान आं माबा लांनि र' खैथामान बुस्थुखौ न'आव दोननांगौहाय होमबाना मोजां बुस्थुआ नायलाय मा नायलाय इथिंबो ओरैबायदि मोजां मोजां दङ नै वाव इथिंबो आं मोनबाय आं मोनसे बिफां लाबाय ओमफ्राय एलोभेरा फैनो इखौ लानो गोसो आङो इखौ थाबासो गोजोंहाय थाब गिदिर लानांगोन आरो इखौ लानो ना इखौ लानो जादों आं बे थैगोनसो खोमाहाय आंनि थाखाय एलोभेरासो इम्पर्टेन्ट स' एलोभेराखौनो लानोसै बारा मोजांखौ मोनासैहाय थेवबो लानोसै औ बेखौ लानोसै এইটো পানীত তিয়াই থব এতিয়া মই কেনেকৈ ল'ম এইটো ঠিক আছে এইটো দিয়ক আৰু এলোভেৰাটো দিব নে बेखौ लानोसै आं बेखौ ओमफ्राय बेखौ बे बिफांखौ मोनसे এইটো এনেকৈ পানীত থব লাগিবগৈ ন এইটো ডাঙৰ হৈ যায় ন এইটো বহুত ডাঙৰ হৈ যাব না এইটো বহুত ডাঙৰ হৈ যায় ন হয় अखा हादोंना बारा नायबाय थालासो जि मोजां मोजां दङ लाजोबनो लुगैयो थेवबो दा आंनो जिखौ नांगौ बेखौल' लाग्रोनोसै दा लाबाय जोङो दा एलोभेरा बिफां मोननै ओमफ्राय मोनसेनि बिफाङा मा मा नाममोन आं बावबाय खिन्थु बे बिफांखौ आङो नायबाय थायो आरो न'आव दोनबा मोजां बेयो ओंखायनो माने लाबाय आरो आङो मालाबा बोथोर मोजांबा फैनानै बेलेग बुस्थु पसन्द जानायफोरखौ लासिगोन दा बेखौनो लाबाय जों दा थांनोसै गारि गाखोनोसैलाय थांबाय थासै नायबाय थानाय जोंनि कार्बि आंलं थांबा मा मा मोनलाङो आं देखायलांबाय थागोन एक्चुअली माने जोंनि गुवाहाटीनिफ्राय जोंनि कार्बि आंलं माने जोंनि एरियाया बांद्राय गोजान नङा मोजाङै जुदि जेरावबो लाखियाबा थांथारोबा 2.5 आवार्सल'सो लायो ओमफ्राय बहाबा एसे लाखिनानै थाङोबा 3 आवार्सखौनो हमो आरो जोंनि न'सिम गामिसिम माने दा जों थांगासिनो दङ ओरैबायदि मोजां बोथोर साबा लायो गली गली
बारग'बाय पुलिसफोर दंमोन लामायाव गारियानो गानबो दामजालाहाय माथो खालामबावनो बर जाबाय सिंनायलाय दखान दङबा इलेक्ट्रनिक नांला दा दा जों मोनबाय बायपास बै गाहायथिंजाय थांगोन नगाव बिथिं थाबाय ओमफ्राय जों डाइरेक्ट थांगासिनो दं बायपास जों माने नगाव मार्केटाव हाबला आरो मार्केटाव हाबबा लेट जायोना ओंखायनो जों सर्टकाट मारिबाय ओमफ्राय नगाव टाउना बैथिं थाबाय आरो बैथिं स' फैदो नायबाय थादो याव नगाव टाउनाव हाबोबा माने जोङो बिराद लेट जानो हागौ ओंखायनो माने नगाव टाउनाव हाबबाय थाला आरो डाइरेक्ट बायपास कोई मुझे जंगली कहे खुले कैसे मा खालामबावदों आदानि गारिया गानफोर दामदोला थांगासिनो जों दा बायपासजों नै लामाया पुरा क्लीन रास्ता इधर से बस आ रहा है इधर से हम लोग जा रहे हैं जोङो दा मोनबाय बायपास नै बिथिंजाय ओरै थाङोबा नगाव टाउन हाबलांगोन आरो ओमफ्रायहाय नै इथिं भिडिअ बनाया ओमफ्राय इथिं थाङोबा तेजपुर काजिरङा जरहाट ना ओमफ्राय दा जोङो नै इथिंजायनिफ्राय फैदों इथिंजायनिफ्राय ओमफ्राय नै दा जों थांसिगोन इथिंजाय कार्बि आंलं हाबसिगोन ओमफ्राय नै जों फैदों बिथिंजायनिफ्राय जों फैदों आरो दा जों ओरै थांसै कार्बि आंलं ट्राकफोरा नै बे हाग्राबारिनि लामा आरो खमावबो 10 मिनिटसो बिदि हाग्राबारि थांनांगौ जायो आरो मा होनो बे जाबाय दबका झार एकदम हाग्रा आरो हाग्रा आरो बेयो बिदि दंफां बारि खमावबो 10 मिनिटसो गोलाव लामा आरो बेयो बेयावहाय दा एन्ट्रि माने सोगोना सोआथाय नायनोसै र' चेकिं मा बुङो दा टेस्ट खालामगोन ना मागोन नायनोसै बाउन्डारिखौ मोनबाय माने कार्बि आंलं बाउन्डारिखौ स' लेट्स सी क्या होता है थांनो होआबा थांफिनसै माथो अ सार কি নাম আছিল মোৰ নাম মিঠিংগা দৈমাৰী নেকি নাৰ্জাৰী দৈমাৰী নহয় नाम लिरबाय नै ইয়াৰফোনা হাবনাংছবেহে দেউতাৰ নাম দুলাল নাৰ্জাৰী আছে মাৰ নাম লাগিব ভিলেজ বাবাৰী নংৱান
कार्बि आंलं हाबनोसै माने नै इथिंजाय कार्बि आंलं थांसै इथिंनिफ्राय जों फैदों इथिंजाय जों थांनोसै दा बाउन्डारियाव मोनबाय माने मोबाइल नम्बर 8473 933 स्केन खालामनांगौ स्केन दादा फटो लব লাগিব মোৰ ফটো লাবে হাই ফটো কিবা হলে লৈ আনিব লাগিব কৰনা যাবা লানা ফিং না ফটো লাবে আনকো থৈকাগोन হাই ফার্স্ট টাইম आङो थैखागोन ना इसे मो टेम्पारेचर दादा 96 किसुमान 99 आহে দেখোন শপিং মলত গলে আহে কিসমান মিথি নাৰ্জাৰী 25 লাংহেন নম্বৰ 8473 হৈ গ'ল एंट्री फी तो ना लगे ठीक है सब थैंक यू गो बाय हाय 96 टेम्परेचर चल आ जाबाय थैंक यू हाबनो मोनसिगोन दे टेंशन गैला माबा जाबा लाना फैसिगोन एड्रेस लाखाजोबबाय गॉड झमेला को Wow, happy finally now Karbi Anglong entry hoise ko amra mesen Karbi Anglong habbai nalai naidu ebar gami petar oरैबायदि सुन्दरी आरो Karbi Anglong सियावथावना जोमै गोलैदों हाजोआव ओरैबायदि जोमै गोलैदों दुब्लि बयबो माइ गायो कार्बि आंलंनि मानसिफोरा नायबाय थादो कार्बि आंलंखौ देखायगोन आं एसे नाय बेसे मोजां कार्बि आंलंआ दंफां फिसा हाजो लामा अखा हादों दैज्लां बोथोर नालाय नै दुब्लिफोरा दै जाजोब्बाय ओरैबायदि मोजां नांदों आरोखि नायनो ओरैबो दै गेजेराव फाक्का लामाजों थांगासिनो दं बेसेबांबा माने अबेबा दुनियाव थांनाय बायदि फिल खालामदों आरो आङो वाव कार्बि आंलं नायदो जायजों नुवाखै जायजों फैनो मोनाखै कार्बि आंलंखौ भिडिअ'आवनो नायदो देखायबाय आं एसे दुब्लिल' कार्बि आंलं जोंनि लांहिन एरिया बेबायदि हिल एरिया नङा मोनसे सानो हाजो एरिया गोजौ गाहाय नाथाय बिदि नङा गासिबो प्लेन नाय बेसेबां मोजां प्लेनाव थांगासिनो लांहिननि बयस स्कुला नैबे हायार सेकेन्डारि बयस स्कुल नैबे बाबा शिव मन्दिर मोनबाय लांहिनखौ मोनबाय एकदमबारे सिदा थाङोबा दिफु मोनहैसिगोन आरो मेन टाउन दिफु ओमफ्राय जों दा बिथिं थांसिगोन लेफ्ट साइड लेफ्टजों थांसै जों दा नै जोंनि लांहिना नायदो जोंनि लांहिनखौ नायदो एसे लांहिननि बरफफोरखौ नायदो नायदो लांहिना बन्द' गोजासोहाय माथो लांहिनाबो बैथिंजाय मार्केट जायो बैथिंजाय थिंखोदोंमोन बेंगलिफोर दं आरो ओमफ्राय सिफुदा थांसिगोन जोंनि गामि वाव हाब्रु लामाया दा फाइनालि आं लांहिन सफैबाय ओमफ्राय गेस दखाना खुला माथो बन्द' गोजासो लांहिना बन्द' गोजा गामियाव हाबनांगौ जोंना एसे लोगोफोरबो रावबो गैथारबा बाहेरायाव
Berapa menit sama terlalu lama. Habis sudah tu terus. Thambai thansai जों गामि आंनि दा आंथ' दा डाइरेक्ट न'आव थांदोंमोन ना क्वारेन्टाइन सेन्टारावसो थांगोन आं दा आंनि क्वारेन्टाइन सेन्टारखौ देखायनोसै नोंसिनो माबायदि नै आंनि क्वारेन्टाइन सेन्टाराव आं सफैबाय बाबा थांदो कारेन्ट जायासै होमबा ओइ साइडथिं लाखिथ'नानै आं बुस्थु सोनो होमबा आंलाय ओंखारथ'नो मोनला सफैबाय दा क्वारेन्टाइन सेन्टाराव खिन्थु कारेन्ट कानेक्ट खालामबाय थादों स्कुलावहाय कारेन्टआनो जायाखैनो नायनोसै र' मा जायो बुस्थुफोरखौ सफैबायमोन सफैनाया दिनै क्वारेन्टाइन सेन्टाराव नाथाय कारेन्टआनो फिक्स जायाखै जागोन दे सफैबाय फाइनालि नै आंनि क्वारेन्टाइन सेन्टारा आं हारसिंनि ओमफ्राय कारेन्टआ जायाखैनो आरो ओमफ्राय बाबामोन कारेन्ट खालामगासिनो दङ दा ओमफ्राय नायनोसै कारेन्टआ जाया थेवबो आं बुस्थु रोगाग्रोनोसै दा बुस्थु थिखांनोसै स्कुल सिङाव हाबनि र' एसे मा बुस्थु जानो ओमफ्राय बिथिं गेस जोबबाय बिसिना मोनसे दोनदों आं बेयाव थानांगौ फाइनालि सफैबाय खानाया माबासो नै आंना न'आ 14 days बेयावनो आं दा संसार जानांसिगोन आरो दा आं सामान लाबोदोंमोन सामानफोरखौ जेबो मोनला ओमफ्राय आंना आं ओइथिं उन्दुगोन ओइथिं स्कुलखौ नायदो एसे बिराद क्लिन माने जों गामिनि स्कुल आरो ओरैबायदि क्लिन आरो साफा लाखियो कारेन्टआ जाबाय नामा नायदो बिथिंजाय र' बेखौ जेनेबा दुब्लिबारिखौ नुहुरो आरो बिथिंजाय ओमफ्राय आं खिथानोसै नै बिथिंजाय मा दङ नै बेयावहाय माने बेक साइडआव दङ बाथौ मन्दिर जोंनि ओइलाय गामिनि जों गामिनि बाथौ मन्दिर आरो बियो नुदों नुवाखैथाय मोदानदोंसो खोमा बैयो जाबाय बाथौ मन्दिर ओमफ्राय आंनि बिसिनाखौ देखायनो दै र' नायदो आंनि थाखाय बेयावहाय मा रेडि खालामनानै दोनदों जागोन नै सार्च लाइट ओमफ्राय टेबोल फेन ओमफ्राय बिसना ओमफ्राय बेयावहाय गेस टेबोल गेस दैहु ओमफ्राय ओमफ्राय नै फिल्टाराबो जि मोजां बाहेरायाव क्लिन फिल्टारबो खालामनानै दोनदों मालाय नै ओमफ्राय बेयो बाथरुम लेट्रिन ओमफ्राय नैबे दंखलावनो दुगैनांसिगोन आरो दाबो जाया थाब खालाम जोंहा फंबायफोरा दा कारेन्ट खालामगासिनो दं माने बै मोनसे अफिस रुमाव कारेन्ट दं आरो नै बेयावहाय गैया ओमफ्राय दा माने मा होनो कारेन्ट फिटिं खालामगासिनो बाथौ मन्दिरनि खेबसे देखायबांसो नुवानो र' उनावहाय मोजाङै देखायनोसै दा आं बिराद मेंबाय स' फ्रेस जानोसै आं फ्रेस जानानै माबा मोनसे जानो लानोसै हारसिंसो थानांगौ ना 14 days प्लिज यार कब खत्म होगा 14 days मैं मर जाऊंगी आं थानो हानाय नङालै 14 days आं थैजागोन मारै थाबावगोन आं 14 days हारसिङै बे स्कुल रुमाव सानसे आं मा जागोन आं स्कुल रुमाव 14 days हारसिं सानाव सानसे अ मा साननानैनो फिउसै नै बेयाव दै चिक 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 गाज्रिबो नङा थानानै एक्चुअलि गामियावबो सिख्ला लोगोफोरबो गैखाला सासेल' दं आंनि लोगो जिउमा होननाय बेखौ आं आफ्टार 14 days लोगो हमनोसै नोंसोरनोबो देखायगोन मानोना जों गामिनि सिख्लाफोरा उन्दैयावनो क्लास 10, 9 फरायनायावनो हाबा जालाजोबदों हाबा जानानै फिसा खांलाजोब्बाय आरो जों सानैल' बाखि दं ओमफ्राय दा लोगो हमगोन आं आंनि लोगोखौ जिउमा वारिखौ थाबैनो स' दा आं दिनै एसेनोसै आं दा सिडिउल खालामसै सिडिउल खालामनायनि उनावहाय आं नोंसोरनो देखायनोसै आंनि 14 days नि क्वारेन्टाइनाव संसार जानायाव आं मा जायो एभ्रि डे आं नोंथांमोननिसिम भिडिअ लानानै फैगोन स' दिनै आं बेसेयावनो दोनथ'नोसै एन्ड थेंक इउ स' माच प्लिज आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला बयबो लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव प्लिज सापर्ट मी आं बाखि नेक्स्ट भिडिअ मोजाङै लोगो मोनसिगोन आं आंनि स्कुल क्वारेन्टाइन सेन्टारखौ मोजाङै देखायसिगोन दा अखा हादों माने मोजाङै देखायनोबो हाला दा आंबो एसे फ्रेस जानोसै मेंबायबो आं स' बाय बाय लोगोफोर लाभ इउ